रामफलबिल दख'रा गेलेमु आफादनि मानगोनां आफादगिरि बिजित कुमार नार्जारी सार आरो बे हाबाफारिखौनो बेखेवनो थाखाय गाहाय आलासि महरै हांख्रायना लाबोजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार लोगोसे बाहागो लाफैनो हानाय मिरु एबसु जिल्ला एबसुनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि सारमोन बेयावनो बाहागो लानो हानाय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादनि मानगोनां आफादगिरि सारमोन मिरु लाइमोन गावखं इउपिपिएलनि मानगोनां रांगिरि फुकन लाहारी सारजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोर बेयावनो बाहागो लानो हानाय बारग' एनडिपिनि दैदेनगिरि सारमोन लोगोसे रामफलबिलनि दैदेननायाव थानाय गुबुन गुबुन आफाद दोलो बा संस्थाफोराव बिबान रुजुननानै खामानि मावबाय थानाय साफ्रोमबो बाहागो लाफैनो हानाय आलासिफोर मेलेमजिबिफोर बे ओनसोलनि साननो हनो गोरों साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन लोगोसे साफ्रोमबो गेलेनायखौ मोजां मोनगिरि बा गेलेनायखौ थुलुंगाखांहोनो थाखाय सफैनो हानाय गुबुन गुबुन गामिनि साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन आङो बयनिसिमबो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय सिबिनाय अननाय मोजांखौ मोननायखौ जासिनानै दिनैनि बे रुंसारि कनिकेसन नार्जारीनि 17थि गोसोखां जोलुर बादायलायनाय बे हाबाफारियाव बयखौबो बरायग्रोनानै लाबोबाय दा हाबाफारि बादियै आंखौ बराय बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायनायलाय आङो फंनैसो बिबुंथिनि गेजेरजोंनो बा मोननैसो बाथ्रानि गेजेरजों आंनि बराय बिबुंथिखौ फोजोबनो थाखाय आवगायबाय जे दिनैनि बे ओंथिगोनां गोथार हाबाफारिखौ रामफलबिल हालामनि साननो हनो गोरों मेलेमजिबि रायजो राजाफोरनि हेफाजाबाव रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय खुंबोयै दिनै 17थि बा 17 खेबसिम जोङो सफैनो हाबाय जे मोनसे समाव बर' जाथि एबा बर' माहारिया गावनि सिनायथि रैखाथि थामोन्था एबा इयुनाव गाव हारसिङै हारि हिसाबै थांनानै थानायनि जे सिमां मिजिं जोङो बेफोरखौ गासैबो बावगारजोब्बाय बा गासैखौबो जोङो खोमाजोबनानै लाबाय बुंबाबो बुंद्रायनाय जायामोन दा बैबादि समाव बैबादि थासारियाव जोंनि गेजेराव माखासे लेखा गोरों सेंग्राफोर सिख्लाफोर बा मेलेमजिबि सुबुंफोरा बे जाथिखौ गावनि सिनायथि रैखाथि थामोन्था बा गावनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो लानानै बिखा फोदानानै थांनानै थाफिननांगौनि थाखाय मोनसे फोथायनाय मोनसे बेबायदि मायथाइयाव जाय गेदेमा बिथांमोना दाजेनदोंमोन बे दाजेननाय समनिनो गायसनगिरि गाहाय नेतारि रुंसारि कनिकेसन नार्जारीया बे रामफलबिल हालामनि बे ओनसोलनिखाय दा बे गेदेमा बिथांनि सिमां सानस्रि बिथांनि आदर्श बिथांनि जे उनदिन्थि जों बेखौ गोथाङै लाखिनांगौ लोगोसे जोंनि इयुन जोलै जेनेरेसन टु जेनेरेसन लांनांगौनि थाखाय बे हालामनि बे ओनसोलनि गुबुन गुबुन रायजो राजाफोरजों लोगोसे जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद रामफलबिल दख'रा आरो रामफलबिल दख'रा गेलेमु आफादा थांनाय 2006 मायथाइनिफ्राय जोङो बेबायदि मोनसे जोलुर बादायलायनायखौ बिथांनि मुङाव होबोदों दा गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों गोबां समाव जों गोबां बिथिङै रांखान्थियारि मदद गुबुन गुबुन मदद जों मोनाब्लाबो जोंनि गेजेराव जोङो दुखु खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनैसिम बिथांनि जे मुङाव जोङो दिनै 17थि खेब रुंसारि कनिकेसन नार्जारी गोसोखां जोलुर बादायलायनाय हाबाफारि बेखौ दिनैनिफ्रायबो जोङो जागायनानै गाहामै गाहाम खुंफुंलांनो हागोन मिजिंजों जोङो आवगायबोदों दा बेखायनो आङो सिगां रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिगांनि एबा दानि दैदेनगिरिफोर आरो बे ओनसोलनि मेलेमजिबिफोर साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम दिनैनि रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि जानानै रोजा रोजा साबायखर जासिदों जे जोंनि गेदेमाफोरखौ जोंनि रुंसारिफोरखौ जोंनि मुंख्लंफोरखौ जोङो सिबिनांगौ बिथांमोनखौ स्वीकृति होनांगौबा
जों आथिखालनि जों गासैबो बर' माहारियाव जोनोम मोननाय जोङो सुबुं माहारिफोरनि मोनसे बिबान मोनसे दायित्व। दा बेखायनो जों मालाबा बावनो नागिरनाय मालाबा जों हेव खालामनो नागिरनाय बेबादि सिन्थाधाराखौ नागारनानै खालिबोल' रुंसारि कनिकेश्वर नार्जारिनिल' नङा, बर' जाथियाव जाय बिथांमोना गोबां बिहोमा होलांबाय बा गाव गावनि आगोमा जे मोनसे जिउखौ जाथि दानायनि थाखायनो बावसोमलांबाय, बे बिथांमोनखौ जों सम आरो थासारिखौ नायनानै जोङो सिबिनांगौ सिकिति होनांगौआ जोंनिनो बिबान, जोंनिनो दायित्व। दा मालाबा समाव जोङो अनुभब खालामनो हायो, जोङो नुयो जे 19 जौथाइ 20 जौथाइ आरो आथिखाल 21 जौथाइयावबो जों जाथि दानायनि थाखाय जोंनि गेजेराव गोबां आफादफोर गोबां दैदेनगिरिफोर जोंनाव दासिमबो दङ। नाथाय बै समावबो गोबां दैदेनगिरि गोबां आफादफोर दङब्लाबो दा जोंनि सिमां जोंनि थांखिया मोनसेयाबाबो जों आदर्शआव बा जोंनि साननाय हनायाव जों गोरोबलायबोयाव खौसे जाबोनो हायाखै। दा बे खौसे जाबोनो हायैयाव जोंनि जेबायदि खामानि मावनांगौ, जों जेरैबायदि दावगानो हानांगौमोन, जों दिनै जे मोनसे पर्यायाव दंफैयो। जों सानो जों बेवहाय जुदि बयबो आगानसे खौसे जुदि जों फैनो हायोब्ला आरोबाव एसे जोङो जौगानो हागौमोन। दा बे थासारि बा बेबायदि साननाय हनाय बेबायदि एना एनिया जोंनियाव दिनैबो दङ। दा बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बे जाथिनि मोनसे आफाद हिसाबै जोंनि साफ्रोमबो गुबुन आफादफोरनि दैदेनगिरिफोर गेदेमा सुबुंफोरखौ जोङो खावलायो, जों आर'ज खालामो जाहाथे जों बेबायदि गावजों गाव एना एनि जायाजासे बा गुबुन बिदि सिन्थाधाराखौ लायाजासे जों बयबो जाथि दानायनि माहारि दानायनि खामानि मावनो सिन्थाधारा खालामदोंब्ला जों ओंखारबोदोंब्ला जों जाहाथे बयबो खौसे उननि समाव आवगायलांनो हायो। आङो बेखौनो रोजा जोंनि रायजो राजाफोर बा बयखौबो खावलायहरदों। आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो आङो साबायखर जासिहरनो लुबैदों जे थांनाय बोसोरनिफ्राय आथिखालनि गोदान बिटिसि गभर्नमेन्टआ रुंसारि गेदेमा कनेकेश्वर नार्जारिनि मुङाव बे जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंफुंनो थाखाय जोङो थांनाय बोसोरनिफ्राय बोसोरफ्रोमबो 5 लाख करि बोसोराव जोङो मोनसे एकालिक दान होनो थाखाय बिथांमोना आवगायबोदों। बेबादि बिथांखि लानायनि थाखाय जोङो रोजा साबायखर जासिदों। आरो बेनि अनगायैबो गुबुन बिथिंनिफ्राय जों बेबायदि हाबाफारि खुंफुंनाय इयुनाव हेफाजाब मददखौ मोनगोन आङो बेखौ आसा खालामबाय। दा जोबथारनायावहाय बाहागो लानो हानाय साफ्रोमबो आलासिफोर साफ्रोमबो रायजो राजा बयखौबो दिनैनि बे हाबाफारियाव आङो बरायनानै आंनि जे बराय बिबुंथि बेखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।